जोंनो न्याय नांगौ आरो दिनै 24 घन्टानि गेजेरावनो बिसोरखौ हमनानै जेलाव हरनांगौ थैजासिम नङाबा अब्ला मानो एसेबां गथ'खौ मानो बेबायदि एथ' अयनाय रेप खालामनांगौ नङाबा बिसोरखौ फासि होनांगौ फासि होनांगौ जा 13 बोसोरनि गथ'खौ मानो आसरित ना लोगोफोर आसरित क'क्राझार सालाकाथियाव 13 बोसोरनि सासे उन्दै गथ'खौ साब्रै दुथांफोरा जिनाहारि खालामनानै दोनदों होननानै जोङो मिन्थिनो मोन्दों मिडियानि गेजेरजों ना लोगोफोर बेबायदि दुथां सुबुंफोरखौ जुदि मोनोब्ला जोंनि पुलिस प्रशासना थाबैनो आखायाव लानांगौ एबा बिथांमोनखौ लाइफ टाइम जेलाव दोननांगौ बे जोंनि दाबि अब्ला फै लोगोफोर बे क'क्राझार सालाकाथिनि जे रायजो राजा आइजो मानगोनां आइजो महिलाफोर दाबि खालामनायखौ जोङो खोनासंनानै लानि बेबायदि इमान अयनाय खालामनांगौ जोंनि बर' गथ' आरो जोंनि बर'खौ मानो इसेबां नाख्रेबनांगौ ए गथ' मानसि बे 13 बोसोरनि गथ'आ दुगैनोबो थांनो हागौ बा गेलेनो हागौ अब्ला मानो एसेबां गथ'खौ मानो बेबायदि न्याय नांगौ आरो दिनै 24 घन्टानि गेजेरावनो बिसोरखौ हमनानै जेलाव हरनांगौ थैजासिम नङाबा बिसोरखौ फासि होनांगौ जोंबो बेखौनो लुगैयो दा जों बर' मानसिया दस्रानि माबा बे गथ'आथ' जेबो मोनथिया 13 बोसोरनिल' बे गथ'आ अब्ला जों आंनि साननायाव बिदि जोंनि जानानै आङो बयनिबो जानानै खावलायो बे उन्दै बैसोनि गथ'खौ दिनै बेबायदि जिनाहारि खालामनायनि थाखाय जों गासैनिबो दिनैनि 24 घन्टानि गेजेरावनो बा सानसेनि गेजेरावनो बेवहाय जेरैबाबो न्याय नांगौ आरो बिसोरखौ जोङो जेरैबाबो हमनांगौ सरकारा आरो फासि होनांगौ बेबायदि सासे उन्दै गथ'आ दा जोबोद माबायाव दुरबल माबा जानानै दङ बिथाङा दा गावनि हालोदाव मा जायो जों दिनै रायबाबो बे जेबो मोनथिया जों बिनिखायनो जों बयबो रायजो राजाफ्रा खौसे जानानै दा जों बे न्यायखौ बिनो थाखाय जों आइजो माहारिनि रैखाथि बिफानाव जोङो पुलिस बिफानाबो जोंनि गोसो बायदि जोंनि साननायखौ जाफुंहोनांगौ रायजो राजानि आरो इयुनाव बेबायदि दा खालामथों आरो इयुनाव बेबायदि दा जाबावथों गुबुन हारिनि सुबुंफ्रा मानो जेन'बा उन्दै गथ'खौ दिनै बिथाङा गेलेनोबो हागौ बा दुगैहैनोबो हागौ बिनि गेजेराव मानो बेबायदि खालामो जों जोबोद दुखु मोननाय फैदों दिनै गावसोर समब्रा समब्रि गेलेदोंब्लाबो दिनै बेबायदि आखुआव थांनो नाङामोन जों बिनिखायनो जोबोद दुखु मोनदों बिनिखायनो सरकारा जेरैबाबो बे राहाखौ लानांगौ जों जेरैबाबो जों मानिनाय नङा बिथांमोनखौ जेरैबाबो हमनानै साजा होनांगौ आरो माबायाव जोङो गोग्लैनानै दं नालाय जोंबो बेखौनो न्याय लुगैयो आरो दा जोंनि थाखायबो जोंनि होनांगौआ बेनो आरो जोंजोंबो पुलिस थुलिस गासिबो जोंजों सापर्ट जानांगौ जोंहा बेखौ न्याय लुगैयो जों बर' हिसाबै साराबो जेन'बा सरकारफ्राबो जोंखौ नायनांगोन जोंनो न्याय होनांगोन जोंनि साननायखौ जाफुंहोनांगोन जोंनि बर' मानसिखौ एसे दस्रा जाथिफ्रा माबा नारख्रेबो नालाय ओंखायनो दा जोंनो न्याय नांगौ आरो जोङो दा बेखौनो लुगैयो जोङो जेन'बा पुलिसफ्रा जोंजों एसे एनै सापर्ट होनांगौ जोंनि साननायफोरखौ एसे एनै जेन'बा माबा होनांगौ आरो बेनो जोंना